थाइब्रै आलु गोरान बेनिफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बेनिफ्राय दुन्दिया बिलाइ बेनिफ्राय टमाटर बेयाव थारमाने बिराद टेस्टि जाखायो आं जाखांबाय सामब्राम गोजा गोदै जायो बेयाव काजु बादामनि जायगायाव टाइम पास गोबाब जायो मै बादाम एवनाया गोबाब जायो नै ओमफ्राय जोंना बानायग्राया टेबोला ओइ लोगोफोर दायो जोङो मम' जायांदो न'आवनो बानायनानै नै हमलाय खादा नै सुबा वाव माबायदि नुखादो जानोसै आरो जोङो दिनै न'आवनो बानायनानै स्पेशल मम' नै सातनिया सातनिनो बेदर दाउनि मसाला बे बानायना खिन्थि मोनसे टेस्टि जाखादो जोंना सातनियानो टेस्टि जाखादोबा मम' मानो गोथाव जाया जानो मेनायसो मेना सातनिसो ना सिंग्राया मायाव गोथाव जायो हो आलु एवनायावसो गोथाव जायो इ जाबा जुबा हा दौ दाब्ला एरदो दौ दाब्ला इ संना होयो हो माब्लानि थाव मा हो जादना नै मोननै जाबावबाय आरोबाव बेखौ दिखांदो नै दायो आं इखो जानना होनसै अदाबाव नै जोङो आलासि गोदान जाहोदों बेयो जानुवारिनि 10 थारिखै हाबा जासिगोन बे संसाराव हाबसिगोन बेखायनो जोङो हाबानि जाहोनाय थामथिम खालामदों एडभान्स क्रिसमास ना बेदर भाजाबो संगासिनो आरो मम'बो जानोसै आरो मोजां नांगोन ना बेथो जानो हायाबाबो जागोन आरो लासै होनांगोन आदा गिदिरखौनो होदो रितु बेखौ मोनथामखौ सानै मोनथामखौ बोखाय ओमफ्राय दै एसे नाबाव जायाखै दैया नै बेदराबो जाबावाखैसो जोंना मम'आ आरो बानायबावबाय दं नै मम'आ नै सातनिया बांद्राय गैला सातनिया रेड सातनिखौ खिथिया मानो मेन सातनिया एसे काजु बादाम होदों नै सातनिया जोंना मा होदियाव आदा एसे बुंना होनाय बेयावहाय काजु बादाम आलु गोथां थाइब्रै आलु गोरान बेनिफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बेनिफ्राय दुन्दिया बिलाइ बेनिफ्राय टमाटर बेयाव थारमाने बिराद टेस्टि जाखायो आं जाखांबाय आरो मिथिबाय सामब्राम गोजा गोदै जायो बेयाव काजु बादामनि जायगायाव टाइम पास गोबाब जायो मै बादाम एवनाया गोबाब जायो नै ओमफ्राय जोंना बानायग्राया टेबोला डाइनिं टेबोलावसो बिराद मोजां जाखायो इयावनो आर्मिनि मम' जाहोग्राया आर्मि अफिसारफोरखौ मम' जाहो जाहो फाग्ला खालामजोब्बायो अफिसारफोरखौ बानायनो हरगोन एसे जायो सोंगोन दा सारा बानायनो होआ गैथारा हा रावनोबो बानायनो नाङा होननानै आरोना हा लांजानो गिनानै सिगाङावनो जोङो आटाखौ मैदाखौ नानानै ओमफ्राय इदि फिसा फिसा ग्राउन्डखौ जोङो माजों बानायो नै मिथिबाय ओरैहाय दानो बांद्राय खस्थ' नङा खस्थ'आ जाहैबाय जानायाव एसे आलासिगोन जागोन नै मेदामाबो बानायदों नामा हा मेदामा रोंगो रोंनायालाय मेदामा एसे रोंबाय बाजैनि बानायनायखौ नाय नोंना इदि थुब्रा थुब्रा स' नै नाय बाजैनिखौ अमा फिसा रखम माबा फिसा रखम नुनो माथोलाय लावगाव गेटनि एम्फौबायदिनो ओइ लावगाव गेटनि माबाया दलं ओइ गेटआलाय नामा नायफिनदो आङो गैला जोब्बाय जोंना सातनिया पुस्ता होदो बिराद टेस्टि जाखादो सातनिया जाबाय नै मम'आ गुदुं गुदुं दायो जानोसै जोङो सुपनिया ओंखारबोदो नै जाग्राफोरा प्रकान गावब्रें बेबो जागोन खामानि लिंनो फैया होमबालाय सुपखौबो लोंखानोसैबो हेल' गाइस नै जों मम' जानोसै मिक्सी टुकी होले तार की जाने कोर्सिल बहुत कोर्सिल तारे जाने हाथे काटी छे बोल मन बहुत गोथा गोबा खा ना खरे बाबा
그냥 미션적으로 참았어. Bene, jangan. Ini cuma mau bawa bonus saja. berat tes tidak ada. Coba. Ada apa lagi menjadi? Mudah-mudah. Jangan mencet. Itu sulit nak. Apa lagi menjadi? Jimmy, kau tahu nak kau tahu? Kau tahu nggak nggak? Jim mau kau tahu? Kau suka mana kena? Belum cobanya? Jangan kau belum belum. Nah, itu sih aja cobanya. Nanti ya? Nah, coba. Itu di mana? Main nanti kan orang nama kita batin ini. Terus lihat mana boleh kami balik nama. Tahu sih bu. Apa aja coba? Coba apa aja ya? Sama Cina. Dia ada link lain? Boleh kucing kan? Solo. Bisa nih bahasa ini mah makan ini juga. Mana? Kuliah lagi. Tidak sih, tidak kuliah. Aku kalau nggak ada coba.